बेखौ मा नाम होननानै मिथियो दा? दायो एल'ग्रा नाम मिथियो जोङो। फेमास ना? एल'ग्रा। बिनि नामा एल'ग्रा जाबाय। औ दे। साहा बानायदों। मा लांखो? पापर। बा खारलायलायनायसो ओरैबायदि डिमान्ड। दाउदै। बेखौ पापर सावदों पापर। ओरैजायलाय मा सावदों? जुलापि। बा बरिया। जुलापि। नोंबो ना? बर'फ्रा बुंबाय आरोना आजिखालि। मोजां दे। औ। बेयो जाहैबाय केन्टिन। बेखौबो सनाय बाथाबारि बाप्टिस्ट चार्चनि मानसिफ्रानो माने नोंसिना मण्डलनि नामा मा नाम मोनलाय? सनाय बाथाबारि बाप्टिस्ट चार्च ना? सनाय बाथाबारि बाप्टिस्ट चार्च। बे दखाना बाब्रे बाब नै आब'आ बा पकरि मा होदों बाहायलाय? कफि, फानलु, पियाज, सौदा। सावख'नो हायाना ओरैबायदि डिमान्ड। बा बेखौ मा होनोमोनलाय बेखौ? नेपालि रुटि आसान रुटि बर'आवबा आसान रुटि। थिगखौनो बुंबाय दे एसे मोखांखौ देखायदो नै आसान रुटि। ओरै दे मोखां देखायहर। बेखौलाय मा होनो? आसान रुटिया बेनो। वाव थिगानो माथो। दिनैसो नुबाय आं। औ ओमफ्राय आदैया मा बिबानाव दं? मण्डलिनि पास्टर दे मोजां जोबोद मोजां। बाथाबारि बाप्टिस्ट चार्चनि। ओमफ्राय पकरा बानायदों पकरा। पकरि हिन्जावसो हौवा नङा। हौवाबा पकरा हिन्जावा पकरि। बयबो गोसो होनानै नै मावथारदों। बाथाबारि बाप्टिस्ट चार्चनि सावख'लायनो हायाना इसोरा रोजा बोर होगोन नोंसोर बयखौबो। औ कास्टमारफोर जोब मा जादों कास्टमारफोर? नेपालि रुटि आसान रुटि। आसामिस गोथाव ना? मा मण्डलिनिफ्राय फैदों? रौता मा? भालुकमारि रौता। दे बोरैबायदि डिमान्ड नुवाखै मानसिफ्रा बुंजोब्बाय। नायो ना? मोजां दे। औ नायबाय थायो। साबस्क्राइबा खेबसेल' खालामनांगौब्रा। जावले नङा। साबस्क्राइब खालामबाय थायो नङा। औ नायबाय थानांगौ, लाइक खालामनांगौ, शेयार खालामनांगौ। सोरबो नोंस्रालाय एखे मण्डलि? दे मा जाखो? मा बुङो? नेपालि आसान रुटि। औ नोंसोरबो एखे ना आलदा मण्डलि? मा खान्थालगुरिनि? दे थेंक इउ गासिबो आंनि साबसक्राइबार जोबथा माथो बांसिनानो। दे मा अर्डार खालामगोन नोंस्रालाय? जाखांबाय? मा जाखांखो? दे नोंनि बाबानि नामा मा नामलै? बिलियम। सोर बाबाया? बे आरो मामियालाय? मामिया बे? मामिना मा नाम? नानि। बाबाया नानि होनना गाबज्रियो नामा मामिखौ? मा क्लासाव फरायो? क्लास 2। बाबाया मा जाहोखो नोंखौ? मा बिखो? जेबो बियाखै। दस्राखौसो जाहोगासिनो दं बाबाया। मिथिबाय? दस्राफोरखौसो गाबोनाव बिदो माबार जाग्रा। दे ब्रादारमोननि गामिनि। गासिबो गोसो होनानै नै जादों लोंदों मानसिफ्रानो ओरैबायदि
जोंना एल'ग्रा फंबाया ओरैबायदिनो भिडिअ बानायगासिनो दं एल'ग्रा फंबाया सिखुनानै जाबाय एल'ग्राया माबायदि भिडिअ बानायदों नायदो नै जानायखौबो दे बेखौ जानो हा बेखौ जानोबा सिख्लाबा लिपस्टिक फुननानै मारै जानांगौ हो लिपस्टिकआ नांजोबसिगोन नाङालै नाङालै मा मा जादों दाउदै पापर मा मण्डलनिफ्राय फैनाय रौता सुम्लिगुरि मा मोनजाखो बाजै केक दासो साफैदों ओमफ्राय दाउदै सिंग्राबो दङ दा पापर रानग्राया माथो जोंना बक्रा ब्रादारसो नोंबो जादोंखौनो औ ब्रादार जाबाय जाबाय पापर जादों जितेन बर' फेमिलि ब्लग औ जितेन बर' फेमिलि ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो आरोना एसांखिनि आलफ्रेड ब्रादारनि साबस्क्राइबारफोर दङ आंनिखौ साबस्क्राइबार खालामना होदो आरोना दे थेंक इउ सिंग्रा सिंग्रा सबानि सिंग्रा पापर बिराद गोथाव साहा सिंग्रा सिंग्रा जाबाय ब्रादार पापर सिंग्रा जाबायलै सबानि सिंग्रा पापरबो मानसिया नुबायना ओरैबायदि मोनफ्रोमबो दखाना इन्डिभिजुवेल गैया गासिबो माने मण्डलि वाइज माने दखानखौ होदों आरो साहा दखान मैगं थाइगं गासिबो आरो बिदिनो डाइनिं दंबावो साहा दखान आरो दंबावो गामिनियानो आरो बेजों लोगोसे बिबिसिनि एक्सट्रा आलादा बेयाव माने बिबिसिनिफ्राय लिंहरनाय गेस्ट किसु थायो नालाय बेफोराव माने फ्रियावहाय जाहोनाय लोंहोनाय बिदि माबा खालायो आरो बे जाहैबाय माने मण्डलिनि थाखाय Nih, जोङो आलदा दखानाव फैबावबाय बेसेबां फाननो हागौ ब्रादार दंथ'यो गेजेरावनो मा फानदों बाइबेल लेखा जेसांखिनि माबा दङ बिजाब धोरोमनि बिजाबफोर ना बिजाबबो माबाबो दङ नभेल्सफोरबो दं ना आरो बेजों लोगोसे नै हिनजावफोरनि बेग सिन्थाय नुबाय बेग फालि मा देलायग्राबो फानगोन नामा जारो ना गैया लाजिबाय देलायग्राया जार'आ लाजिबाय देलायग्रा गैया ना सोरनि माना दानसोरांनि मोजांथारलै नोंना स्लिमथार जोंलायलायनाय ना जोंलायलायनाय दखाना बावबाय साहा लांखांलायबाय सिगाङाव नायो ना मा मण्डलिनिफ्राय फैदों मादैमोनालाय बरामजुलि आमजुलि साहाजुलि नाग्रिजुलि नोंसिनि गामि खाथिनि सिनायो ओमफ्राय बेखौ मा नाम होननानै मिथियो दा दायो एल'ग्रा नाम मिथियो जोङो फेमास ना एल'ग्रा बिनि नामा एल'ग्रा जाबाय औ दे मादैमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय आरो आंजों रायदावनायनि थाखाय माला फैया नोंसोर बिस्थिबारावनो होमबालाय समबारावसो थांसै मा बेदर मोनजादों अमा बेदर दाउ बेदर जानाय लोंनायल' गिर्जाबो हाबनांगौ गिर्जायावनो फैदों नालाय औ दे लाफा मैगं ओरै एसे देखायसै मादैखौ मादैया जि साफालाय स्लिम मोखाङा जोंलायलायनाय नामा औ हेन्डसाम लानोसै दे दे सिनाय मोननाय हिसाबै